नखरनि देरसिन बिदां Hello Razi, apa dong nggak? Mana? Logo mau menang. Unu logo menakan, tak sungguh. Ang जेबो मिन्थिया जेरैखिजाया आं दिनै नोंखौ लोगो हमखागोन अबाव दं Deh, fai. बहा Thank you Ada. बेबायदि माथो एसेबां गिदिर खामानि जाखो जेराव दिनै लोगोआव मा जालायलायै बारासो गोरा नङा गोरा माने आंखौ सानैसो लोगो हमथ'नाङा खालि फनजोंल' फनजोंल' लोगो हमथ'नो नाङा फननिसो खोथा बुंबावदो नों 10 बार फन खालामबा खनसेल' मोनो लोगो हमनायनि खोथाखौथ' दोनथ' बेबायदि मा जादों नोंहा राजि हो जेराव आंजों नों फन रायलायनो हाया लोगो हमनो हाया एसेबां बिजिथारब्ला आंखौलाय मानोथो गोसोथोनाय आंनि गोसोखौलाय मानो लानाय जानला मोनला नङा आंजों बा सिगाङावबा जानो होआ लोंनो होआ उन्दुनो होआ हेल' सना हाय सना मा खालामदों मा जादों ओमफ्राय दा मा जाखो ना गारनायनिसो खोथा सानबाय नोंलाय हो खबरदार खिन्थु ना सोरबा एक्ट्रेसजोंसो बा आं बोलाला नामा बेलाय मानसियालाय लाबाय दे बुंदो मा प्रब्लेम Problemaथ' जेबो गैया बिनानावनि स्टाडिखौ लानानैसो गोबां टेनसन जादों आं बिनानावा फरायनायाव गोसोखौनो होथारा मेट्रिक आनजादा आरो सफैलायलांथारबाय बिनानावा बांद्राय फनावसो बिजि जाबाय थाखुमायो मेट्रिक एग्जामा बारा गोबाव गैथारला थेवबो फरायनायाव एकदम सिरियासआनो गैथारा जुदि आंहा बिनानावा मोजां पजिसन लाना पास जायाब्ला आंहा जेबो सनमानानो थानाय नङा गासैबो फैमालसो जाजोबलांगोन जया सनमाननि खोथाखौथ' दोनथ' जों बयबो मिथिगौ दिनैनि समाव मोजां पजिसन लानानै आनजादाव उथ्रियाब्ला मा फिउचार दं गासैबो फैमालसो जाजोबलांगोन जया बेफोरखौनो लानानै आं गोबां टेनसनाव दं अ आयौ आदासो माथो जया नोंना कलेजाव फैनाया बेहायसो गोख्रै फै लामा दरथायाव लादेरदोंला सरि राजि आं नोंखौ बांसिन ओइ सना मा खबरलै मा खबर जानो आरोलाय एग्जामा खाथि सफैबाय नालाय बेखायनो फरायबाय थादों फरायदों दोद सालाम मालानिफ्राय फरायग्रा जाखो नोंलाय फरायना मोनजायो मानसिया मबाइल नाय इउटुब नाय फेसबुकआव था वाट्सएपआव था दोद अबेबायदि फरायब्ला एक्ट्रेस जानो हासिगोन नोङो जाम्बिलाय दे जाबाय दे गावहा रायग्रा बुग्रा गैयादि बेखायनो थिफुदला आहा फन रायलायबाय थानायनि आदाजों बुजानोसो नागिरदों
ए दालाय बहा फनाथ' फन खालामदों नोंलाय दङ आंहा फन रायलायग्रा जायगा जोंबाय जानांगौलै ओंखायनो खुला खुला ओइ दोनोबा दोनदो नङाब्ला दोनोबा बुजागोनबो दे बांद्रायबाय नोंना राजिब आफा मा समाव सफैखो माबाफोर जादों नामा मा इसेबां गोमजोर जायाखै आइ जागोनसो सना आइ न'आव दंना गैया दालाय गैया आयै आगैया न'आव गैया बहा थांदों मिथिगौ नोङो फैथों बियो र' बबाव थांनाय नोंलाय आं लोगोनाव थांदोंमोन आयै नों सोरखौ थगायनो सानदों आगै जोंखौसो ना गावखौसो आं थगायमाराखै आदा आं माइनाव मोननावसो दंहैमारोमोन सरसा आरो बेसे थगायबावनो नों खालि थगायनाय आं नुखाबायानो थाखादों आरो खोनाबायानो थाखादों थेवबो अननानै सोलायथों होननानै आं साला जेबो बुङाखै नोंहा थेवबो सोलायनायानो फैया खालि थगायनाय नोंखौ दिनै आं हामा साला बांद्रायदों बियो आदा आं थगायाखै आरो थगायबावदोंसो नों मोजां फराय होनबा साला खालि फनावल' बिजि थानाय नोंखौ ना खर' गेजेर आंहा जेबो मोनला खालि मानसिफोरजोंनो मिनिजानाय जाबाय आरो मानसिया बहा थांखोलै आदा आं थगायाखै राजिब आफा नों मानो बिदि खालामफैदों मा जाखो नोंलाय आयै आदाया आंखौ बुबाय सना राजिब आफा नों बिदि दाख्लाम आफा नों बिदि दाजा राजिब आफा बहा थांनो नोङो आदा आदै राजि मा जादों नोंहा मानोथो सिरिरि जिरायबाय माखौ इसिबां जिंगा सिबाय थाखो आंथ' नोंखौ बेबायदि नुफेराखैमोन हाबाब मा जाखो आंनि जुमायखौसो गारना होसिगोन नामा गसाय मा जाखो मा नुखो आं दिनै नों दिनै मानो बिदि दिन्थिखो मा जाखो मानो बिदि लोंखो आं दुखु मोनबायलै आदै दुखुआ फैयो आदै दुखुआ थांफिनोबो नों बेबायदि होननानै गोसोखौ सिमफायनाङा आदै नों गोसोखौ बेबायदि हगारदावनाङा आदै नोंखौ आं जोंबायदि जानायखौ लुबैयालै आदै
नोंखौ बेबायदि नुना आंहा बिखाया गावबायलै आदै नोंहा मा जादों आं मिथिया आदै नाथाय दिनै नोंखौ बेबायदि नुना बिखाया गावबायलै आंहा आदै बेबायदि दाख्लाम आदै बेबायदि दाख्लामथार समाजाव मोजां बार फैनाय नङा मा खालामदों आइ आयौ आफा फैदों माथो औ खुलुमबाय आफा दे जाथों दे फै जिरायफै आफा जागोन जिरायफै आफा इयाव जागोन आइ जागोन हा माबोरैथो एसां हरखाबै मोनफैखो आफायालाय नोंसोरनि दावरावखौ खोनानो फैदों आं बोरो आबैयालाय टिउसनाव थांदों आफा नो बेखौ दा आबैनो हो हा जागोन दे आफा जुमाय एसे दंमोन आफा बिफा मोनजोबै गथ'फोर एसे आबै थाबाया जाखासिगोन बेखायनो एसे नोजोर हो नङाब्ला समाजजों मिनिजानाय जागोन आइ बिफायाबो फिसाफोर उन्दै समावनो हादोरनि थाखायनो जिउ बावलांबाय बिफा थानायमोनबा बेबायदिथ' बेफोरखौ गोसोखांबाय थानाङा आइ मानसिनि जोनोम थैनाय गासिबो इसोरनि आखायाव दायो फिसौफोरखौ नोजोर हो आइ बिफानि सनमान थालांगोन जागोन दे आफा नखरनि देरसिन बिदां समदान होनांगोन नखर दाफुंनायाव आं आदा नखरनिनो आदा आदा नखरनिनो देरसिन बिदा
माखौथो आथिं आखाइ बाहायनानै टाइम पास खालामबाय थादों जायगा लाना हाबा मावैथा हाबाब बिदि दाखालामथारलै इसोरफोर हाबाब बिदि दाखालामथारलै इसोरफोर खैमा फाग्लानिसो खदै मोलोंबोबाय नामा 1.5 थाखा पासिखि खालामबाय थायोबा बाजेखौ बन्दक होनांगौलै नोङो लावदुम मजानि मोन्थोरजों नोंखौ आंनि खैसाराव खागोन आं मैदेर मोहोनखौब्रा फाग्ला मैदेर